Good morning, Lagofer. Welcome back to another vlog. Dini by 18 October. Ar Dini gan Khathi Gasa ni puja. Ar Khathi Gasa ya fir Khathi bihu nangsaran na aga. तो इकज सब बर'फोरा सेलिब्रेट खालामो आरो दिनै जों इखौ सेलिब्रेट खालामनो थांनायदो द्वारका बड'लेण्ड भवनाव आरो जोंनि माया थांखाबाय फुङावनो थांदो 7-8 माया थांदो जेरैबायदि एकदम फास्टआवनो थांखानांगो ओंखायनो आंदो बाबादो न'आवनो थादों आंनि अनलाइन क्लासेसमोन आंनि अनलाइन क्लासेसा दानो जोब्बाय तो दा जोङो थांना रेडि जानायदो 1-1.5 घन्टा नांगोन दा जाबाय 11 o'clock मतलब 1-1.5 घन्टा नांगोन जेरैबायदि ट्रेफिकबो जायो तो ओंखायनो जोङो थांसै इनि थांनानै नोंसोरनो खोन्थानोसै मा मा जाबाय आरो शुभ यात्रा शुभ यात्रा शुभ यात्रा तो जेरैबायदि नोंसोर मिथिगौ कि बर'नि फार्स्ट फिल्म आलायारन इयो गोमाबायमोन इनि सिडिया गोमाबायमोन तो इयो वापिस फैसिगोन फैनानै नायनो मोनसिगोन इखौनो जोङो नेबाय हादों तो जेरैबायदि जोङो आलायारनखौ रेलिबाय हादों तो नोंसोरो रोडखौ नायबाय हादों दिल्लीखौ आरो चलो मोनसे आलायारननि संखौ लगायनोसै फैलाव बिखाया खोमसि हरनि उना सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगो सानजाहा आलायारन फैलाव बिखाया खोमसि हरनि उना सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगो सानजाहा आलायारन बड'लेण्ड भवन मोनफैबाय लोगोफोर फाइनाली दा 120 जाबाय आरो 120 जाबाय आरो दोननानै जोङो नोंसोरखौ खेबनि र' बड'फाखौबो साफा खालामदो बाथौनि फ्लेग हस्टिं खालामगासिनो दं नै फ्लेगा दौरिया दै बयखौबो सारदों
अखा हादो हाब्रु जादो बेखायनो मानसिफोरा जनो हायाखै मानोना बाहेराव अखानि दै दं। बयबो गोसोआव नायसंनानै जोंनि गोरोन्थिनि थाखाय नोंसोरनो जादों निमाहानि गिरि दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ दुहार। दा आरजखौ न'नि सिङाव गाबगोन। Mana bunuh nuakai? Nei, nei. Mang kencing baca. Da साखौ लोंनानै प्रसादखौ जानोसै। आं लोङा आं प्रसाद जागोन। बिराद लेट फैदों जोङो। दा जोङो लान्च जागासिनो दङ। दिनैनि लान्चआ भेजिटेरियान मानोना दिनै काति गासानि फुजा जादोंमोन
थ' दा जोङो जाखांनानै दसे रेस्ट खालामनानै न'आव थांसिगोन। स' लोगोफोर दा हर जाबाय आरो जोङो बड'लेण्ड भवन द्वारकानिफ्राय काति गासा फुजाखौ सेलिब्रेट खालामना फैबाय। बेमान लेट जाफैबाय लेकिन जागोन। आरो दिनै जों मोजां मोनलायदों काति गासा जोङो सेलिब्रेट खालामबाय मतलब जानानै आन्दुसिगोन। स' नोंसोरनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालाम एन्ड तब तक के लिए गुड नाइट आरो बाय।